sini jorane beseng mar pula lajane ba sang sini joto dignitaries agi sopai lah sang sini program betango sini nogai roni betango asogu sokono masalah jadi kobodo sini nogai roni sang base day disaroi borong nogai jorabo joto tinaro mission nyuri bahasa ni hoda nyuri thainai स्कूल इनोग्रेशन को खाइजाक बा कयजन स्टूडेंट बा बुसुक जरा क्लास नि स्कूल इनोग्रेशन खाइजाक दं जतन हामबाय हसेना जे नायजनाय रंग दंनो दिनि अरनियो परम्परा दिनि जमाखौ हदानि जे मराय तमनि अर जागावनो अर फिसारि अफिस तमनि जानारा बे बिरासिमारि स्कूल नि रक्त सामनादार नेशनल हाईवे जानारा दिनि बावगारि मिशन बाय चालकगा जेरै एकाडेमी मॉडल नि बुंनो थायो नि जाखा ओ स्कूल और कासे हाया 2001 सननि 8 अक्टूबर स्वर्गीय अखिल बिहारी वाजपेयी लालकृष्ण आडवाणी स्वास्थ्य मंत्री के सालायनो गुरुरांनो गरिया हाथाय आथाब्लाव आरनियो स्कूल स्कूल फाउंडेशन खायमानि परे अमोगो एकापनि ब्रांच अथवा बिसिङाव और एलाकाव ताक्लाय ओ सेंटर खाते ते सिगांनि कोचिं सेंटर खायजामनि तो गोजान माजाराव कोरोना भाइरासनि मोथारमा दंखा ताबक तिनि मिसिनि खाते और मॉडल स्कूल हिसाबै गरि एकाडेमी मॉडल स्कूल हिसाबै जों अरनियो लगाल खेल लगायखा बिनिफ्राय और लगे दंगु एलाकानि जनप्रिय विधायक बालदान सुरि और लगे दंगु तिनि हदावरा खायलाना ते अरनियो एलाकानि एमडिसि हिसाबै बिमलता खानानि सबायजा किनि सोशल वर्कर हिसाबै अरनियो संगीत देवबर्मा दितंगु विभागनि दितंगु आगे खायनि और पंचायत खायलाना अरनियो स्टूडेंट खाते पुरा 74 जना अब बर्तिंजा बतैयो बान्ना दिसु वासबु अरनियो आगामी दिनो हस्टेल बसायनि वासबु ओमफ्राय किनि मते सीबीएसई माध्यमिक खायजा अरनियो नाम लाइसे विशिष्ट खाते रंजाक बा सिजाखे किनि मते साना संस्करण निबंध ताजे खायजा तो खाना दिसानि बांगै और दफा खायसेया विभिन्न दफा वहां दो बरा जतन और फायना बर्तिंबायो मानो खायनि बेटाखलाय एडमिशन फी फ्री के खायला फैला बसरबा गरम पार्टी सरकार नियम मते खायनो जे मन खायना आइफोन और स्कूल में महत्व खाते किनि 100% 60% ऊपर मार्क मार हुईना कहाँ के फुरंगीना किनी सराइना जों पास खायबाय दंगो अमोचिनि परम्परा तब उसमाते बिसों 80% तानि खायजा ओमफ्राय हायके नेहानिबो अ स्कूल जरा नाजो तब आनि पखनाय दंनो कइबो बाय गाखन दंनो बे अवश्य रबत खायबाय ताकलाय के एल पे जिनि पास होइना क्लास 3 जरा प्रॉब्लेम ओमफ्राय किनानि सराबो एक बছर खाय बारे होइना प्रथम तो यूनिवर्सिटी बनि करे माध्यमिक सेंट्रल जरा लांनाय ते किनि गरिया हाथाय हेड क्वार्टर खाते यूनिवर्सिटी जरा लांनानि बांसि टार्गेट खायजा आमगै बाबा गरिया मिशन न बेलायके हामबाय मारिबो चिनिओ करमसरा एरियाबो अबहाय कायसा नांकुकमानि इन्स्टिट्यूट खलकमानि बागै और फाइ मानजाक फाइजा चिनि अतिनिनि पान्दाफां बनबानि खुलुमुंया फारो ताई खुलुमुंया फारो चिनि ऑनरेबल एमएलए सार रामपाद जमातिया बेलायखेनो सोसाइटी नि बागै वानसुकनाय बेलायखेनो दफानि बागै साथारि सामुं खायनाय सेल्फलेस लीडर
বনব কোনো মঙ্গিয়া ফারো চিনি চিনি লোকেল MDC অরনি হা দফানি বাকে সামু খাই ফাইজা খাই দङ गोसोखांबाबो खाय थानाय बे गब्रै दङ अनरेबल MDC बिमल कान्ति चाकमा ताइचिनि हदानि अक्रार एग्जिक्यूटिव मेम्बार्स रक बाबागरिया मिशननि ताइ जनातिया हदानि जत अक्रा चिनि सोशल एक्टिविस्ट रक चिनि बोर्डिंग हाउस नि चेयरमैन ताई फाइजाब जत इंस्टीट्यूट नि टीचर्स रक गार्जियंस रक स्टूडेंट्स रक जत पेंडेल तंनाय हाउस तंनाय नरक जत न आनि खाना हमजाफोर आंगरनि लोकल MLA गई बेलाय खायनो प्राउड फील खायो जेकुनु इंस्टीट्यूशन हेल्प खायनानि हिंगाय आं कुनु दिन ना हियाको एबा ना बय हिंगला आनि टेन्यूर जेसु दिन तंनाय आं अबहाय एजुकेशनल इंस्टीट्यूशन आं सुबाबाय थानाय आं गोबां अबहाय प्राइवेट सेक्टर सॉरी प्राइवेट इंस्टीट्यूट प्राइवेट स्कूल्स नंथुं एबा कोचिंग सेंटर नंथुं आंनि बाकेट लिस्ट अलरेडी दङ आं गोसोखाङो रतनमणि सेवा मिशन कायसा कंप्यूटर लैब बिल्डिंग रिखा MLA फंड बाय ताई कैसे जगह टॉयलेट रिखा ताई कैसे जगह कंप्यूटर सेट नि बागे प्रपोजल रखा अबहाय थायै एजुकेशन जे बर जे NGO जे इंस्टीट्यूट बा जे एंटिटी एजुकेशन बुसखांबो फलोगै तलांनान बागे काम खाय आबनो आं सब समय सपोर्ट खायनाय आनि बुखाते आं जे मानमानि खायनाय अरबो थाजिं प्रपोजल या खजाखा आबो आं आनि कैपेसिटी बुसुक दं आबनो तयै वानसुगै आं अजागाव जे प्रपोजल बिजाबमानि आंबो पूरा खायनानि चाइथकनाय जों पृथ्वीयाव 5 बोसोर बसर दंबा आगिनि हायतो 120 बोसोर 110 बोसोर तो दंलिया ताबो नि दिनाव गोबां क्लाइमेट चेंज नि गोबां रिजनल नेचुरल एनवायरनमेंट चेंज नि कारण कि जों किसी सा लाइफ स्पेन जों चिबि थिनांनि बागै सानाम खालामनाय याखाय जों हायरो स्टेज आचुकजा जोंनो दिनै आसे के बरम रै आसुगै तंमानि चिनि अबनि मिनिं तामा दंनाय मिनि बुसा जदि से मिनि यागो पावर दंगै बरक एजुकेशन फेसिलिटी माया बरक खेतनो खायजाना नांगौ मैखुतनो फालै जाना नांगै थानाय हिंगाय जों आरो दिनै आजुगै अजागाव कतर कतर कक सालायमानि कुनु मिनिं गरै आमबागै जों एजुकेशनाव फोकस मा थायनाय जों पवर्टी जे गरीब दंमानि जों अपनो बाहायके फाइट थायनायबा एजुकेशन बाय फाइट थायनाय आगिनि दिननि हायके जों तलवार कारि तो कायसा बुलायै जों मेजेन लायनाय आबो हायको गरै खाबले आबो जों बुइनो फाइट बाहायके थायनायबा एजुकेशन बाय फाइट मा थायनाय ओ जागाव जाना गार्जियन तंनाय र नरबो कायसा को खनायना रबि एजुकेशन जदि जा धर्म नायो हुगाय तिनि अरो जमातिया हदानि स्कुल जमातिया रक्सिमी एडमिशन मान खामु अन्न जात एडमिशन मांगला खामु आमबागै एजुकेशन न हमजाओ एजुकेशन हैज नो लिमिट एजुकेशन नि कुनो बैरियर करे कुनो बाउंड्री करे आमबागै प्रथम हयतो इनफ्रास्ट्राक्चर कमनि मानो हयतो खितायनो गरै सात नखुं सागाव सात गरैनि मानो 3 बाय स्कुल नि मानो क्लासरूम लाइट एकटा कमनि मानो फैन एकटा कमनि मानो किन्तु अबनो नों आं मिलुयै आस्ते आस्ते के बुसखांबो फलो रुबै तरिबै मातालांनाय और स्कूल कमिटी निसिमि रेस्पॉन्सिबिलिटी या और MLA MDC सोशल वर्कर पर निसिमि रेस्पॉन्सिबिलिटी या ईच एंड एवरी पर्सन और पारामी बरो स्कूल नि गार्जियन बाजाराव मैखुतों थालनाय इंथों दुगान रिनाय इंथों बरनि जत्तनि दायित्व और स्कूल न अबबो आनि स्कूल नै वानसुगै और स्कूल न तिसानानि चिनि जत्तनि दायित्व बुइनी सोसाइटी को नायनाय दि बुइनी स्टेट को नायनाय दि कायसा डिस्ट्रिक्ट ने बाहाय के 5 जना 6 जना 10 जना खाय IAS ऑफिसर IFS ऑफिसर ओमफ्राय सिविल सर्विस क्रेक खायजा डेली प्रत्येक बছर चाकरी खामो थाङै दं किन्तु चिनल तांगै कारण चिनियावबो सिस्टेम से अबहाय के
उंगै तंखाजे एजुकेशन नो किसा तलाखि थिखलाय तंजाखा चिनि बरकनो कारना उंगै किसा बय खाम मिथिं जागौ ए अल सिस्टेम नो जों सोलायनानै हंगाय जों सोसाइटी को चेंज खालामना हंगाय एजुकेशन नो कायसा लामा चिनि जनरल सेक्रेटारि जेफोर आनो फोन खायहरगा स्कूल इनॉग्रेशन कैसा तंगो आं 1 सेकेंड फान वासुकलिया जे आनि अन प्रोग्राम जातो तामो खायनाय बाहाय आं लगे लगे नो इ हुगा आंकेल रामपदो जेफोर सागा 1 सेकेंड बायना आं इ आंकेल आं खायनाय तामनि हुगाय एजुकेशन नो नों बुसकां तालां थांया हुगाय नों एमएलए ले बजागाव सामु खायनाय एमडीसी ले बजागाव थांगै सामु खायनाय যদি সে পড়াশোনা নজকালো তালাঙ্গিয়া হুগাই চিনি অর মুইকিতং ফালাইব সারা জীবন মুইকিতং ফালছিনাই বিনি বুসাবো খেতাও খাইছিনাই বে চেঞ্জ বাইকে ফাইনাইবা বুই বাই जों बाहायके बादायलाय माने